गावनो गाव हारिखौ अर फोजोंनानै लाबाय। सुथुरनि बेंखननायखौ हमदां हायासै। सुथुरनि जेयाव नांनानै गावखौनो गाव फानजारियाव जोबना लाबाय। सिमांजोंसो गेलेदों, फोरजाफोरजोंसो रायजो सामलायजाबाय। मासिखौ नागिरनानै मासिखौनो सेख' जागासिनो दं। बुरलुंबुथुरनि गुथाला साग्लोबबोबाय, बिनि दोहौखौ रावबो नुवाखै। सोरगिदिं खुवा खुवा दाउखा सियालफोरनि रोनावनाय। दिनै बिसोरो जोबोर खुसिसै। गाम्बारि सिखोला सोमदोन जोहोलावमोननि थै मोनलोंनानै बड'फानि मिजिंखौ सुफुंनो आवगायासै। रां रुफा जौ जुवानि गाथोनाव गोजोमनानै बिमा बिनानावनि जिनाहारिखौ देहा फानग्राजों रुजुबाय। मोदै हुगारदों हाजासे बर'नि बिमाया बिखा बुयै बुयै, नाथाय गैया मिनिदों होख्राव होख्राव। जोनोमनि मोनथायखौ बिख'नानै लानो जुजियै जुजियै दिनै बोलि होबोदोंमोन गोबां बिर जोहोलाव जोहोलावजोफोरा। बैसोरनि रुंसारिया मानासनि अरन गेजेरावनो होख्राव होख्राव बुंगासिनो दङ, खौसे जा बर' फिसाफोर, हारिखौ बोखांदो थै सोबग्राफोरनि आथिं सिंनिफ्राय, नङाब्ला जोबस्रांनायनि लामायावसै। बै गारांखौ खोनानानै गादिनि गान्दुफोरा हारिखौ नेवसिबाय। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर, आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम, आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि।